हामबाय जत ताकु बुकटाइ मीडिया रंनो जों तिनि गवर्नर फाइमाल मानि केबनो टीएसएफ निंगै जों साइमनो सिनि राइट्स नि बागै जों अनेक कक सालाय दङ हाय उनपनो जों तिन ताइसान हाय गवर्नर मालिक तामबायगे जों जेकुनु सल्यूशन खायनायनि जों कक तो साना नांगौ आमनो जों वान सुइनो गवर्नर मालाय लायखिया मालाय मानि यागलो जों सिनि जे प्रॉब्लम तिप्रा सरक ताम प्रॉब्लम फेस खालाय दं सिनि हिस्टोरिकल कन्टेक्स्ट नाबो जों साका जों आगि ताम दं मानि तिप्रा हाताम दं मानि आ इसुर नाबो कक सालायखिया बबो सिनि जे जों मेरन गाहामगन परिनायखिया परिनाय मानि परे सिन डिमांड नाबो कक सालका कायसा बबन साका नोंनि डिमांड तो जेन्युइन नो आबन तिना चीफ मिनिस्टर बे कब सालायनाय बाकी सल्यूशन खालायनाय नबनो ब कक रखा ब अबनो ताई चीफ मिनिस्टर न फरवर्ड खालायनाय कक सालायनाय पर अ डिमांड न तिनाय जों अरन सानका सिनि परमानेंट सल्यूशन डिप्लासरनि कन्स्टिट्यूशनल राइट्स न तिनाय आमो सल्यूशन खालायनाय बाकी जों कक सालायखिया ताई लैंड राइट्स नोंनो जों कक सालायखिया बबाय ब खूब पॉजिटिव न ताई डेवलपमेंट नि कब सा जों बाकी टिमसन डेवलपमेंट खालायनायनि ताई रिक्रुटमेंट एम्प्लॉयमेंट आमरन जों कक सालाय जों सिनि डिमांड रजाक जे स्पेशल रिक्रुटमेंट ड्राइव्स लामै जेटा बैकलॉग पोस्ट आकुन फिल खालाय जायगाखौ आबरन फिल अप खालायनायनि आबरन जों कक सालायखिया ताई यूनिवर्सिटी स्किल डेवलपमेंट रक टीटीडीसी एरिया वो खुलुंनायनि बागै दाबो इंडिजिनस नेशनल इंडिजिनस यूनिवर्सिटी खुलुंनायनि टीटीडीसी एरिया वो आबन जों कक सालायखिया ताई जों सामानि के टाइम जे यूपीएससी एग्जाम जों सामनि यूपीएससी एग्जामाव चिनि त्रिपुरा सारक जों चिन त्रिपुरा मेन इंडियन लैंग्वेज जों एग्जाम खालाय जायगा दा मणिपुर मिजोराम रके एग्जाम खालाय जाग बरक इंडियन लैंग्वेज नि नाहा नांगया आबन जों कक सालायखिया बाबन खूब नायनाय जों बाबन कक खालायनाय जों बरक सालायन दं सब आबन बै जे त्रिपुरा त्रिपुरा न बातिल खालाय रनानि यूपीएससी वो जे मेन इंडियन लैंग्वेज नि नरि दामान आम कक सालायनाय बसना कक लेखा अच्छा नौनि डिमांड बाय कि प्रमोशन डिमांड किस मिलो बरंनि डिमांड से या सब बसर माने 2-3 बसर बा बाय एकट खायजाक तो माने बरं एमप्लॉयमेंट खायजाक न के वो दवन सक बान रंनि के खायनो हने बमाय वन सक बादि डिमांड रेन लाइट रो तमन ति प्रमोटर सिन डिमांड मिलो आमतिया जों सिनि डिमांड तो जों बिसि कलगमा रमिनो जों सानि फेमिनि सिनि 1960 सिमनो कयटा डिमांड और तापुन इंक्लूडेड टंगखौ बाक्सा डिमांड तो जों अलरेडी मान पाइके फुलफिल उनका आगि जे सिनि साइज अकरा रक क्लाइ फेमिनि ताबु बंनि ति प्रमोटरनि डिमांड मायाखौ सामानि आमतिया जों सिनि आंति मारनाय तामाइके सल्यूशन जों कक सावनि मा खालायनाय हायनि बागै न जों प्रेसार दं जे सल्यूशन खालायदा मानो किन्तु सल्यूशन जों हायनो सल्यूशन माया हानि आसुक तंखा तोंगिया हायन बै जों एवार मा जों प्रेसार मारनाय जों बार मुटु क्लारि मातनाय जे सिनि अमो सिनि डिमांड जों नाय दं ने आमन बागै जों हायनो हाय तैसा प्लेस खालाय दं रोमान स्क्रिप्ट नला तो दं ना रोमान स्क्रिप्ट दं जों रोमान स्क्रिप्ट कक सालायखिया रोमान स्क्रिप्ट नि सुति जों कक सालायखिया बाय कक सालायमानि बिसिङाव ब अनेक डिस्कशन नं लायखिया गाबनो दाबो जों टाइम बबो चीफ मिनिस्टर डिस्कस खालायनाय याबो तामके खालायमान जों कक सालायखिया रोमान स्क्रिप्ट नि इशूस रो हायपनो बबो तो रोमान स्क्रिप्ट सुति नास कक रियाखौ हायपनो जों जे सिनि साना मोन जों सायखाय फैगा बनो